बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिथिंनिफ्राय बयनोबो मोनाबिलिनि हामलायनाय बावहरदों। दिनै आसाम आयेन आफादाव आसामनि फैगौ बोसोर एबा 2021-22 इं मायथाइनि रां बावजा जथुम्मा जादोंमोन दिनैनि समाव आरो आसामनि रांखान्थि मन्थ्रि अजन्ता नेउग बिथाङा दिनै जथुम्माव देग्लायनि रां बावजानि बागै फरायथिनानै होयो आरो बे फरायथिना होनाय रां बावजायाव आथिखालाव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मुं मख'नाय जायाखै। बेखौ लानानै जोबोद उसुखुथु रायजो राजाया बे समाव जों लोगो मोननो हादों बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि सासे इ.एम बिथांनि डिजाइनजोंनो इउबिपिअआ बर' कसारि अट'नमास वेलफेयार काउन्सिलखौ दाबिनाय जादोंमोन आरो बिथाङा दिनैनि बे रां बावजा जथुम्मानि सायाव गावनि मोनदांथिखौ बुंथिगोन। जों गिबियावनो बिथांखौ बरायदों आरो खुलुमनाय होदों। नोंथांनो खुलुमनाय होबाय। दिनैनि समाव आसामनि आयेन आफादाव फैगौ बोसोरनि थाखाय रां बावजा दाखिल खालामदों आरो बे दाखिल खालामनायाव नोंथांमोननि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि रां बावजानि बाथ्रा मख'नाय जायाखिसै। बेनि थाखाय रायजो राजाया जोबोद उसुखुथु जे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि स्थितिया एबा स्टेटासा मा जानो हागौ ओरै जाहैदों। बेराफारसे बे काउन्सिलनि थाखाय नोंथांमोनहा 300 कौटि रां बाजेट प्रिपेयार खालामनानै WPTNBCनि मन्थ्रि रनज पेगुनि आखायाव गथायदोंमोन। दा बेफोरनि बागै दिनैनि बे बाजेट बिबुंथियाव अजन्ता नेउगा जेबो बुङाखिसै मख'आखिसै। दा बे बेलायावहाय बर' कसारि अट'नमास वेलफेयार काउन्सिलनि नोंथां सासे इ.एम जोङो चिफ बिथांखौबो मोननो नागिरदोंमोन नाथाय बिथाङा फुंनि समावनो दोरोदलांबाय गुवाहाटीनिफ्राय बिथाङा न'फारसे थांदों। डेपुटि चिफखौ जों जगाजग खालामनो मोननो हायाखै। नोंथांखौ जों मोननो हादों। दा बे समाव नोंथाङा मा बुंनो नागिरदों जे दिनैनि बे बाजेट स्पिचनि सायाव? गिबियावनो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननिसिम जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिफ्राय मोनसे गोजोननाय आरो साबायखर जासिग्रोबाय। नोंथाङा जा बिथिङाव मिथिनो लुबैनानै दसे सम बे मोगा-मोगि सावरायनायखौ खालामनायनि थाखाय बेयो जाहैबाय बाजेट भाषण बाजेट स्पिच जोंनि आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि आसामनि गिबि आइजो रां बिफाननि मन्थ्रि मानगोनां अजन्ता नेउग आब'आ जा दिनैनि गावनि बाजेट स्पिचनि गेजेरजों आसामनि फैगौ 2021 आरो 2022 मायथाइनि थाखाय जा खालामनाय दिनै माने गावनि भाषणाव जाखिनि हाइलाइट खालामबाय आङो बुंनो लुगैयो गिबियावनो बेयो मोनसे प्र' पिपल मोनसे जनमुखि मोनसे बाजेट आरो जोंहा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बागै जेला जों सावरायो बुंनो थाङो बेयो जोङो स्पष्ट थांनाय 1 जुनाव जोङो बिथां मन्थ्रिनो रां बिफाननि मन्थ्रि आब'नो लोगोसे बे दिनाखन WPTनि मन्थ्रि डक्टर रनज पेगुनो जों गथायदोंमोन नोंथाङा जेरै बुंदों। दा बियो बेवहाय बेरखाङाखै बेरखांदों WPT डिपार्टमेन्टआव जाखिनि 1,100निबो बांसिन रां हमनाय जाबाय बेखौनो आसामाव जेसेबां काउन्सिल दङ आसामाव जेसेबां दस्राफोर माने स्टेट एक्टनि गेजेरजों दाजानाय जा काउन्सिल दङ ओरैनोथ' 10 गं दं बेनिफ्राय गोबां काउन्सिल दंबोयो बेफोरनि थाखाय निस्सय बेफोरखौ लाखिनाय जाबाय। आं सानो रां हिसाबै बियो थोजासे होननानै रांखौथ' जों बुंनो हाया जेसेबां नांगौ जेसेबां मोनो बेसेबां नांगौ थेवबाबो जों मोनसे आसा खालामबाय जे WPT डिपार्टमेन्टआव नैबे बाजेटनि गेजेरजों दा थख' रां हरबाय बेनि गेजेरजों WPT मन्थ्रि बिथाङा माने WPTनि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा निस्सय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला गोदान आरो गोबां काउन्सिल दङ बेवहाय बयनिबो मोनसे जोंनि सुबुं अनजिमाया जेसेबां दङ पपुलेसना मोनफ्रोमबो काउन्सिलाव जेसेबां दङ बेखौ नायनानै निस्सय हरगोन आरो बेबायदि जुदि हरोबा जोंबो बुरजा मोनसे आसा खालामनो हायो। जोङो मिथिनो मोनदों जे खम समनि गेजेराव
जे माने हेल्थ वाइज बा काउन्सिलाव निश्चय जों मिथिनो मोनगोन दा जोङो खम समनि गेजेराव WPT नि जानि मानना मथे रनज पिगु बिथांखौ जोंनि अफिसनिफ्राय लोगो हमनाय जाथोंसै जोंनि काउन्सिलनिफ्राय लोगो हमनाय जाथोंसै आरो बिथांनि जानि प्लेनिंखौ जों मिथिनो लुगैनो नाजानायसै दा जाखिनि मिथिनो हाबाय बियो स्पष्ट जे काउन्सिलनो नोंथाङा बुंनाय बायदि बेखिनि रांखौ होनाय जाबाय थारमाने 1,100 कौटिनिबो बांसिन दोहोन WPTNBC नि बिफान थाखाय होनाय जादों दिनै रां बावजा जथुमाव बाजेट स्पिच जाहैदों मन्त्रि अजन्ता नेउगा दा बेवहाय थख'यै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मुं नाथाय बै दोहोनावनो नोंथांमोननियाबो थागोन होननानै नोंथाङा आसा खालामदों ना गुबुन काउन्सिलफोरखौबो जेरैहाय मख'थ'वाखै सिङाव थांनाय बोसोरफोर बायदि जेरै मख'योमोन देग्लाय मानो मख'वाखै बेयो मोनसे बाजेटनि बेथ' सरकारनि खोथा जाहैबाय आरो जों काउन्सिल दङ आच्छा दा नोंथांमोना माने लुबैदों 300 कौटि रां बेखौ नोंथांमोना मोनजोबगोन आसा खालामदों ना आसामाव जाखिनि माने थासारि परिबेस आसामनि रां बिथिङावनो जिखिनि जोंनि अबस्था जोङो जाबायदि दङ गोरों गोराफ्रा बुंनाय बायदि मन्त्रि बिथांमोना बुंनाय बायदि देग्लाय नोंथांमोना गोदान काउन्सिल हिसाबै एसेबाबो माने खम मोननो हागौ बारा बुरजा लुगैनाङा बिथांमोना होनबाय थादोंमोन खिन्थु जों होनदों जों जिहेतु गोदान सदियानिफ्राय तिनसुकियानिफ्राय धुबुरीसिम बराक बेला हाइलाकान्दि काछार आरो करिमगन्ज बे मोनथाम जिल्लानिफ्राय ओरैजा मा होनो लखिमपुर धेमाजि बेसेबा बुरजा 7 लाखनि गोजौआव दङ जों साननानै मोननाया 7 लाखनि गोजौआव दङ बिश्वनाथ आरो सनितपुरखौ बाद होननानै जोंथ' माने 10 लाखनि बुरजाखा दा जों बेफोरखौ गथायजोब्बाय बेखौ नायनानै जोङो गोदान काउन्सिल हिसाबै जोंहा बुरजाखौनो मोनजानो लुबैयो आरो जों आसा खालामो WPT मन्थ्रिया फाउन्डेसननि बाथ्रा थाबाय जोंहा अफिस एस्टाब्लिशमेन्टनि खोथा दं हेड अफिसा सानजारि नोगोराव जागोन धेमाजिनि सानजारि नोगोराव गुवाहाटीयाव जोंहा अजन्ता बड'आव थानाय बड'लेण्ड भवन बेवहाय जोङो साब अफिस खालामगासिनो दङ जोंनि साब अफिसखौ दा बे मोननै अफिसखौ रान खालामनो जोंनो जथेस्थ खोथाया जाहैबाय मा बिराद गिदिर एरिया बिराद एरियानो सारा आसामाव मोनब्रै बिटिआरखौ बाद होननानै बाखि मोनफ्रोमबो जिल्लायाव सासेबाबो रायजो राजानि उसुखुथुआ ओरै खालामना जादों जे नोंथांमोननि काउन्सिलखौ माने दानानै होनाया इन्टारिम काउन्सिल होनाया गोबावथार जाबाय आरो फैयै दा आगोन आरो आगस्टआवनो नोंथांमोननि इन्टारिम बडिनि टेनुरा जोबगोन दा बेखौ नोजोर हरनानैहाय माने मोनसे गोनो गोथो जादों जे बहाय जिहेतु नोंथांमोननि काउन्सिलनि इलेक्सननिबो बाथ्रा बेयाव फैबाय डिलिमिटेसननि बाथ्रा फैबाय दा बिनि थाखाय बेखौ थख'यै बाजेटआव लाबोयोमोनबा मोजां जायोमोन आरो बेराफारसे मोनसे गिनाय दंबावो बा एबा गोनो गोथो जादों जे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल एक्जिस्टेन्सआ बहा मानो होनना बुङोब्ला अट'नमास काउन्सिलफोरनि चिफ डेपुटि चिफ बा इ.एम जेनाखि दङ बिथांमोननो सिकिउरिटि मेजारखौ मोजाङैनो होनाय जादों बिथांमोननि एस्कर्ट होनाय जादों गारि होनाय जादों नाथाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि चिफआ दिनैसिम खुनु एस्कर्ट गैया एबा बडिगार्ड गैया डेपुटि चिफआ गैया इ.एमफ्रा गैया अबयसे सासे इ.एमआ सासे माने बडिगार्ड मोननो हादों बेखौ नुनाय जादों दा बेफोरो बिथिङा माने बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि एक्जिस्टेन्सआ मा जानो हागौ बेनि मोनसे गिनाय बे एक्जिस्टेन्सनि प्रश्न गैया बेवहाय मानो होनब्ला आयेना पास जाबाय बेनिफ्राय जोंनो जाखिनि 14 सा चेयारमेन डेपुटि चेयारमेन चिफ डेपुटि चिफ आरो 10 माने एक्जिकिउटिभ मेम्बार्स बेखौ थांनाय 24 फेब्रुवारिनो जों अटेकिं लादों बेयो बेलेग बेनिफ्राय सिकिउरिटि मेजारा बेलेग दा जोंनो बुंदो प्रशासना सरकारा नोंथांमोना मा बेखौ लाथ'वाखै नांगौ गथै एक्सपेन्डिचारनि खोथा दङ थानायनि खोथा दङ गोदान काउन्सिल ओंखायनो जों लाथ'वाखै बेनि बे सिकिउरिटियाव जाखिनि सिकिउरिटि कभार पिएसअ माबा माबि हाउस गार्ड बेफोरजों नैबे एक्जिस्टेन्सनि खोथा जों तुलना खालामजाया कम्पेयार खालामजाया रुजु जाया मानो होनब्ला सिकिउरिटि जोंथ' रायजोनि खामानि मावदों बेनिफ्राय गोदान सम लागोन आरो जों सावरायबाय थादों प्रशासननिफ्राय होनदों सोर माने बेफोरखौ लाया रथ' होननानै आरोखि जों एसे थाम थिम खालामग्रोनि ओंखायनो एक्जिस्टेन्सआ अलरेडि काउन्सिला
24 फेब्रुवारि अथ टेकिं जाखांनायनि उनाव 17 फेब्रुवारियाव नटिफिकेशननि गेजेरजों आयेना पास जानायनि उनाव काउन्सिलनि एक्जिस्टेन्सनि प्रश्न फैया सोंलु जाया मोनसे खोथा जे 300 कोटि रां नोंथांमोनहा बाजेट प्रिपेयार खालामनानै जमा होदोंमोन रांखान्थि मन्थ्रि आरो ट्राइबेल वेलफेयार मन्थ्रि रनज पेगुनो आरो रांखान्थि मन्थ्रि अजन्ता मेडामनो दा नोंथांमोननि बाजेटखौ बहाय जेबो मख'नाय जायाखै एबा गावनि बाजेट स्पिचआव जेबो बाथ्राबो रायखांनाय जायाखै दा बियो मोनसे रहस्य जानानै फैबाय बेराफारसे नोंथाङा बुंदों जे WBTN-BCनि जेनाखि 1100निबो बांसिन कौटिनिबो बांसिन दोहोन दङ WBTN-BCआव रनज पेगु मन्थ्रि जेरावहायनाखि आरो बिथांजों नोंथांमोना जगाजग खालामबाय थादों दा बिथांनि हेडआवनो थानो हागौ होनना नोंथाङा बुंदों नाथाय बे हेडआवबो नोंथांमोननिया जेनेबा मख'नाय फैलिया बिथांनि बाजेटआ दाबो स्पष्ट जायाखै हेड वाइज बाजेट बियो माने बे हेड वाइज बाजेटखौ बिथाङा माब्ला फरायथिगोन दिनैसिम क्लियार जायाखै दा बै समसिमहालागै मोनसे उसुखुथुआ थाबाय थागोन जुदि रनज पेगुआ WBTN-BCनि बाजेटखौ डिटेल बाजेटखौ फरायनो थांनायाव बर' कालचार वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि थाखाय दोहोना थायाखिसै मा जागोन नङा थायाखिसै बे सोंलु जानाय नङा दङ गुबुन काउन्सिलनिखौबो मख'वाखै गतिके धोना दङ होननानै सानना लादो आरो दङ बियो मोनसे काउन्सिलखौ जन्म होखांनायनि उनाव दाखांनायनि उनाव माने बे थाखागोन दा जोङो बेखौ मानडे टिउसडेहालागै निस्सय गाबोन समफोर सेसना जेब्ला जाफिनगोन जों बेखौ सुलु लानाय जाथोंसै आरो आंहा मोनसे फोथायनाय दङ जायनाखि हेड अफ माने डिटेल्स माने बिभिन्न हेडनि जायनाखि डिटेल्स स्टेटमेन्टआ फाइनान्सियेल स्टेटमेन्टआ निस्सय एभेलेबल जागोन समबार मंगलबारहालागै अब्लानो जों नुगोन बे WBTनि जायनाखि डिटेल्स माने हेड वाइसआव जायनाखि स्टेटमेन्ट निस्सय बे फैगोन बाजेट प्रभिजनआ होमब्लानो माबाव हमनाय जादों एसे क्लियार आंनि कुइसना बे जादों जुदि बाजेटआव फैलिया अब्ला नोंथांमोनहा मा नङा फैला होननानै सोंलु दा बायदि जाथ'आ जानाय फैबाय जेनेबा फैबाय नोंथांमोननो 2 कोटि होबाय आरो आंनि फोथायनायाव बेबायदिबो जानाय नङा बिनि गोजौआव जागोन जाखिनि गभर्नमेन्टनि जाखिनि जों सावरायबोबाय थादोंमोन जोङो मोजां मोनसे एमाउन्टखौनो मोनगोन जों आसा खालामदों आच्छा जोङो गोबांथार सावरायनांगौ दङमोन बे बुब्लियाव मानो होननानै बुङोब्ला जे गासै आसाम बड'लेण्डनि 4 जिल्ला बे 4 जिल्लानि अनगायै आसामनि गासै जिल्लाफोराव बर'फोर दङ आरो बे बर'फोरखौ लानानै सोरजिनाय बर' कालचार वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि रायजो राजाया जोबोद उसुखुथु दङ बर'फ्रा उसुखुथु जानानै दङ जे बर' कालचार वेलफेयार अट'नमास काउन्सिला माबायदि दोहोन मोननो हागौ बे रां बावजावनि गेजेरजों आरो डेभेलपमेन्टेल स्किमफोरखौ माबायदि मावनो हागोन बिनि सायाव उसुखुथु आरो दिनैनि समाव जोबोद उसुखुथु जासिनदों होननानै मिथिनो मोनदों नैबे जाहोनाव जे जिहेतु दिनैनि रां बावजा फरायथिनायाव बर' कालचार वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बाथ्राखौ मख'नाय जायाखै दा बेफोरो उसुखुथुआ बांसिन होदों नाथाय दा समावहाय इ.एम अनिल बसुमतारिया बुंदों जे WBTN-BCनि आवथायाव थानाय बर' कालचार वेलफेयार अट'नमास काउन्सिल जिहेतु आरो WBTN-BCआव 1100 कोटिनिबो बांसिन दोहोन हमनाय जादों हिसाबै बेवहाय बर' कालचार वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जेनाखि रां बावजा प्रिपेयार खालामना होनाय जादों 300 कोटि बेखौ मोननो हागोन बा मोनगोननि मिजिं लादों दा जोङो बै समसिम नेनांसिगोन जे डक्टर रनज पेगु बिथाङा WBTN-BCनि मन्थ्रि बिथाङा गावनि हेड वाइज बाजेटखौ बहा बेसेबां दोननाय जादों बे फरायथिनाय हाबाफारि फैया सान्दै जोङो साननैसो नेथ'नांगोन बे साननैसोआव उसुखुथुजोंनो सान बाबेन होलांबाय थानांसिगोन जोङो नेबाय जे डक्टर रनज पेगुआ गावनि बिफाननि गेजेरजों काउन्सिलफोरनो माबायदि दोहोन गथायनाय जायो दिनैनि सावरायनायखौ फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय